खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथिखौ बावहरबाय। दिनै 2 डिसेम्बर 2024 इं मायथाइनि सानसेनि फान्जामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि, जेंना गोनां साननिफ्राय उदां जागोन, गोजोननि हां लानो हागोन, बयजोंबो अनलायनानै थानो हागोन। वृष राशि, गोसोआ गोजोन जाखांगोन, बायदि हाबा मावनो थुलुंगा मोनगोन, न'खराव गोजोननि बार बारगोन। मिथुन राशि, गोसोखौ हमथाना सोलिनांगोन, नांलाय खमलाय जाफ्लांनो हागौ, सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। कर्कट राशि, साना गाहाम नङा, गुबुनजों बाथ्रा दान्थेलायनाय जानो हागौ, गोसो हमथानानै थानांगोन। सिंह राशि, गोसोनि साननाय हनाया जाफुंसारगोन, नाजानायनि गाहाम फिथाइ मोनगोन, बयजोंबो मान होजागोन। कन्या राशि, साना गोबां रोखोमनि खाबुफोरजों बुंफबनाय जागोन, नाजायोब्लानो जाफुंसारनायखौ मोनगोन। तुला राशि, जेंना जेंसिजों जुजिनो गोनां जागोन, गावनि थाखाय सम मोनै जागोन, देहायाव बोलो खम जानो हागौ। वृश्चिक राशि, गोसोआ माबा मोनसे गोमाजानो गिगोन, सानसेमानि सानै सानैनो जानो लोंनो हायै जागोन, उसुखुथु जागोन। धनु राशि, गोग्लैसोनाय सावस्रिया साबस्रांफिनगोन, जानो लोंनो हानाय जागोन, न'खरनि गोजोना फैफिनगोन। मकर राशि, गोसो हमथानानै रां बाहायनांगोन, जाब्रबथायजों मोगा मोगि जानो हागौ, गोबां रांनि गोनांथि जागोन। कुम्भ राशि, गोसोनि साननाय मुवाखौ मोनफुंनो हागोन, साना गोसो गोजोनै बारलांगोन। मीन राशि, साना गाज्रि जाथायजों बुंफबनाय जानो हागौ, दावबायारिफोरा सांग्रां जानांगोन, सानै हयै आगानखौ सुरनांगोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों, बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब न'खरनि जानानै इसोरनि खाथियाव आर'ज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।